Hello guys, गिबियावनो आंनि बे एनबि ब्लग इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायनाय जाबाय आरो लोगोसे गोदान बोसोर बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ जासिग्रोनाय जाबाय। लोगोफोर आं दा गामियाव हाबा जानो थांगासिनो आरोना। जाहानि न'निफ्राय बारा गोजान जाया, खाथियानो। अननानै भिडिअखौ नायलांबाय थादो आरो लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो दाबाव आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। नायलांबाय थादो भिडिअखौ। Nebe dining hall. Nah, ini betul hai guys ini benar nah, kena kedana. Video ko ada pindah lang deh. Janw